दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों जाखांफुनाय सासे माने बिबानगिरि जाय बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेहाथारि कनिका बर' बिथांनि हरखाबै जे लामानि जाब्रबथाय गारि एक्सिडेन्ट जानानै जिउ गोमानांनाय बेवहाय जोङो जथेस्थ' जोङो दुखु मोनदों। दुखुखौ फोरमायनो थाखाय जोंनि खुगायाव राव गैया। जोङो माने जोबोद माने बुंनो राव गैयै बेबायदि जादों, अबाक जादों। जे बिनानाव कनिका बर'आ सासे माने गोख्रोंमोन आरो एकाडेमिकेलि साउन्ड, बियो सासे माने सुबुंमोन। आथिखालाव बिथाङा गुवाहाटी इउनिभारसिटिनि आन्डाराव PhD स्कलार महरै बिथाङा रिसार्च खालामबाय थादोंमोन। लोगोसे बिथाङा सासे फोरोंगिरिनि माने एपइन्टमेन्ट लानानै फोरोंगिरि खामानिबो मावबाय थादोंमोन आरो बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे गोख्रों बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि हांगामा बर' बिथांजों 20 दिननि सिगां जुलि जरा जानानै थांदोंमोन। संसार जानो हांगामा बर' आरो कनिका बर' बिथांमोना जास्ट मोनसे स्टार्टल' खालामदोंमोन। बे समावनो मैयानि दिना जोंनि थाखाय दुखु गोनां बाथ्रा आरो मैयानि दिना हांगामानि थाखाय आरो कनिका बर'नि थाखाय बियो मोनसे दुखुनि सान। दा मैयानि दिनाव बिथांनि एक्सिडेन्ट जानानै रुंसारि जानाया सारा जोंनि माने एबसु फेमिलि, सारा कनिकानि फेमिलि बा सारा एबसुनि वेल विशार्स बिथांमोनखौ गाबखांहोदों। दा बेखायनो जोङो दिनै बिथांनि जि हरखाब माने रुंसारि जानाय बेवहाय दुखु मोननायजों जे बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनथों, आङो बेखौ दिनै इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबदों। न'खरनि दुखुआव जोङो बाहागो लाफानो होननानै बे समाव जयै जोङो न'सिम सौफैदों। कनिका बर'नि जिखिनि डेड बडि दाबो न'सिम सौफैथ'वाखै। माने मुसलपुराव सिभिल जिखिनि मेडिकेल बेवहाय हस्पिटालाव पस्टमर्टेम खालामनो थाखाय डिपार्टमेन्टनि डक्टरफोरा दिनै नाजाबाय थादों। जोंनि माखासे दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा बैहाय दङ, न'खरनि सोद्रोमाफोरा बेवहाय दङ। दा कनिका बर'आ ओरैबायदि सासे माने एनार्जेटिक, ओरैबायदि सासे बोल्ड, बियो सासे बिबानगिरिमोन। आङो पार्सनेलि कनिका बर'खौ माने खाथिनिफ्राय नुनाया जेब्ला बाटासिपुराव दुलाराय बर' फरायसा आफादनि गल्डेन जुबिलि फोजोबनाय हाबाफारि जायो 2018, बै माने डेलिगेटआव माने बिथाङा सासे फरायसा महरै बाक्सा जिल्लाजों दुलाराय बर' फरायसा आफादनि डेलिगेटआव बाहागो लाफादोंमोन। बै डेलिगेटआव बिथाङा आइजोफोरनि सायाव खामानि मावनांगौनि थाखाय बा बर' माहारिनि समाजाव माने बेले बेजे सोलिबाय थानाय बै बाथ्राफोरखौ फोजोबनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाव मोनसे गोख्रों बेबायदि थांखि फैनांगौ, बेबायदि मोनसे जुक्तता आरो बेबायदि मोनसे डिबेट, बेबायदि बिथाङा पारफरमेन्स, बेबायदि मोनसे प्रेजेन्टेसन होनाय आंनियाव गोसोआव दङ। बिथाङा माने बै डेलिगेटआव माने गोख्रोङै गावनि अपिनियन बा गावनि डिबेट बा गावनि जुक्ति बा आर्गुमेन्ट बेखौ होनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा आइजोफोरनि सायाव गोख्रों खामानि मावनांगौ बे बाथ्राखौ बै डेलिगेटआव माने कनिका बर' बिथाङा लाखिदोंमोन। आरो बै दिनखालि कनिकानि प्रेजेन्टेसन बेखौ बयबो आखाइ खबदोंमोन, जोंबो इमप्रेस जादोंमोन। आङो अब्ला बै समाव चिरां जिल्लानि सासे माने बिबानगिरिमोन। दा अब्लानो आंबो सानदोंमोन जे बे सासे हिन्जावसा गथ'आ जायगा मोनोब्ला, प्लेटफर्म मोनोब्ला, स्पेस मोनोब्ला सासे गोख्रों दैदेनगिरि जानो हागोन। बेबायदि जोङो चिरां जिल्लानि एबसुनि बिबानगिरिफ्रा जोङो रायलायलायदोंमोन। हयथ' गुबुन जिल्लानि बिबानगिरिफ्राबो रायलायलायदोंमोन खोमा। आरो ग्रोब गमामायैनो जोङो मिरु एबसुआव कनिका बर' बिथांजों आरो जों ज' खामानि मावलायनायनि खाबुखौ मोनदोंमोन। जेब्लानो बिथिङा मिटिंनि स्पिच होयो, जेब्लानो बिथाङा मेडियायाव वाइड होयो, बिथांनि माने मेसेजआ क्लियारमोन, बिथांनि एक्सप्रेसना क्लियारमोन, बिथांनि माने नारेसना क्लियारमोन, बिथांनि डेलिभारिया माने बहुत क्लियारमोन, कनसेप्टआ क्लियारमोन आरो सासे बोल्ड, बियो सासे आइजोमोन। दा बेखायनो बिथांबायदि सासे आइजो दैदेनगिरि बा जाखांफुनाय सासे यां माने दैदेनगिरि जोङो खोमानानै लानांनाया जोंनि थाखाय सुफुंख' हायै माने खहा आरो जोबोद माने दुखुनांथाव बाथ्रा। दा बेखायनो जोङो बुंदों जे जोंहा फोरमायनो थाखाय बेबायदि जेबो राव गैया। दा बेखायनो दिनै
बिथांखौ जोङो जोबथा बिदाय होनाय हाबाफारियाव जोङो एबसु फेमिलिनि सोद्रोमाफोर बाय बाहागि वेल विशार्स बिथांमोन रायजो राजाफोर जोङो दिनै बिदाय होगोन बिथांखौ आरो न'खरनि दुखुआव जोङो बाहागो लाफानो होननानै जोङो बावहाय जयै जोङो माने बाहागो लादों आरो दिनैनि सानाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बेखौ जोङो मोनफ्रोमबो मावखुलियाव जोङो हाफ बेबायदि जोङो ससे जोङो बिरहोनाय जोङो जादों बिथांखौ मान होनानै लोगोसे दायो मोनाबिलि 4:00 कनिका बर'नि सावगारियाव बिबार बावनाय लोगोसे कनिका बर'नि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैयो बेनि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि बेबायदिबो जोङो लाखिदों आङो बेखायनो जोंनि गासै जिल्ला आफाद दखरा आफाद दालाय आफाद बा जोंनि इउनिट कमिटिस साफ्रोमखौबो दिनै सानसेनि हाबाफारिखौ गाहामै गाहाम जोङो बारहोहरनांगोन आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय गोजोन्थों बिथांनि गारियाव जेनेबा सौग्रावनानैसो बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों दायनिगिरिनि सायाव माबाफोर राहा लानायखौ लुबैदों दायनिगिरिनि सायाव जोङो बेखौनो बुंगोन पुलिस प्रसासना अलरेडि माने मिथिबाय पुलिस प्रसासना दायनिगिरिखौ हमनो अलरेडि माने नाजादों आरो न'खरनिफ्रायबो बेबायदि केस होनाय जाबाय आरो मैयानि दिनाव जाय मानसिजों एक्सिडेन्ट बेबायदि जादों बै माने गारिया माने कनिका बर'खौ एक्सिडेन्ट खालामनायनि सिगां गुबुन सासे सोद्रोमाखौबो 25-26 बोसोरिया सासे माने सेंग्राखौबो एक्सिडेन्ट खालामनानै जखम खालामदों जाय एक्सिडेन्ट खालामजाग्रा जोंनि लाइमोन सेंग्राया दिनै हस्पिटालाइज जानानै दङ आरो लोगो लोगो कनिका बर'खौ बेबायदि जाब्रबथाय गोख्रों जाब्रबथाय खालामनानै जिउ खहा खालामदों बेनि थाखायनो बियो मोनसे अपराध आरो जोङो खोनादों जे बिथाङा माने जौ लोंनानै गारि सालायदों आरो जौ लोंनानै गारि सालायनाया ओरैनोबाबो अपराध आरो बेबायदि रं साइड बा रं मोनसे डाइरेक्सनजों गारि सालायनानै गुबुनखौ एक्सिडेन्ट खालामनाया बियो अपराध दा बे गासै बाथ्राफोरखौ प्रपार मोनसे इनकुवारिनि गेजेरजों दायनिगिरिखौ हमनायनि गेजेरजों गोख्रों साजा होनांगौ गोख्रों साजा मोननांगौ आङो बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरो रड सेफ्टिनि थाखाय जिखिनि डिपार्टमेन्टआ खामानि मावनो गोनां दङ स्पिड कन्ट्रलनि थाखाय जिखिनि माने डिपार्टमेन्टआ खामानि मावनो गोनां दङ बेखिनि बाथ्राफोरखौबो नोजोर लाखिनानै जेन खामानि मावो मानो होनबा जोङो बे रडआव आरो नैबे सिमला ओनसोलाव लोखि बाजार ओनसोलाव गोबां एक्सिडेन्ट केस जोङो जाबाय थानाय जोङो लोगो मोनबाय थांनाय बोसोरावबो मोनसे स्कुलनि सासे मिस्ट्रिस लोगोसे सानै उन्दैसा हिन्जावसा फरायसाफोर माने एक्सिडेन्ट माने जानानै माने हेभि ट्राकजों भुटाननि ट्राकजों माने होख्रेम जानानै जिउ गोमानाय जोङो बेबायदि थांनाय बोसोरावबो जोङो बेबायदि मोगा मोगि जानांदों बोसोरफ्रामबो बेबायदि माने बे रडआव बेबायदि जाबाय थानाया जोंनि थाखाय गोदान नङा जों बयबो एक्सपिरियेन्स जों गोबां फरायसा खहा खालामनानै लानांबाय गोबां फोरोंगिरि जोङो खहा खालामनानै लानांबाय गोबां जोंनि सम्पद जोङो खहा खालामनानै लानांबाय बिदा फंबाय बिब' बिनानाव बे लामायाव गोबां एक्सिडेन्ट जानानै जोङो खोमानानै लानांबाय दा बेखायनो जोङो आसाम सरकारनिसिम बा जोङो दिनै बिटिसि सरकारनिसिम बा जोंनि डिपार्टमेन्टनिसिम जोङो गोख्रों रावजों जोङो खावलायदों आरो डिमान्ड खालामदों जे बे रडआव सेफ्टि वेनि थाखाय बा सेफ्टि रडनि थाखाय जे स्पिड माने ब्रेकार बा स्पिड कन्ट्रलनि थाखाय जे थाबैनो राहा लानांगौ आङो बेखौ बे समाव आङो सरकारनिसिम आरो डिपार्टमेन्टनिसिम आं दाबि दैथायहरदों गोजोन्थों